हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय आरो ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाहैबायब्रा अखा हादोंना लोगोफोर ओमफ्राय बे अखा हानायावनो आङो माने जायगासो एसे फोसाबला बायदों नङाबा ओरैनो सान्दुं दुंनायाव दैथ' जायोना ओंखायनो आङो अखा हानायाव एसे बादामालि जानानै थाबाय अखा हाबाय थानाय नालाय लोगोफोर ओमफ्राय दा नै बोराया आंना माबा खालामगासिनो आरो बे गेटनि थिङा बेखौ माबा खालामगासिनो साफा खालामगासिनो आरो गस्ला जिला गानलायलायदों बिसोरा फुङाव ना नायबाय बियो ओमफ्राय मोसौ खाहैबाय ओमफ्राय नै दा आंजों हेल्प खालामबाय आरो ओमफ्राय आं बेखौ फोसाबगासिनो नालाय ओमफ्राय दा बादामालि जाबाय नालाय आंखौ फुदों एसे नै ओमफ्राय हाया फुनो ब्लिचिं पाउडार होआबा जानाय नंला सानबाय आङो लामायाव सब समाय मानसिफोर थांलाय फैलाय नालाय एकदम गाहैबाय थानायजों एकदम बादामालिया थाब जायो आरो बेबायदिनो फोसाबगासिनो बिसोरा गस्ला जिलायलायनायखाय लाजिबाय मानसिया बे बार लाग्रा जाहैदों एयार कन्डिसनजों खामानि मावनायावलाय माथो नै ओरै फुजोबनांगौ गासिबो फुखांजोब्बाय आङो खावसेयानो ओमफ्राय नै जिबो जा बुरजा सुदों आं अखा हानायावनो र' दे आइयाबो ओंखाम ओंख्रि संगासिनो बिसोरा खोन्थायोना नै मा ओंख्रि अमा बेदर खांख्रिखलाजों एसे लाव साइस जादोंलै ना बे ओंख्रिया लाव मोनदों आङो ओमफ्रायो देलाय बे बोखारलाय होबा बे आखाइजों बोखारनो जेबो नङा नेरसिं एरि माबा होनानै सिब्रु होनानै बिदै फुदुंगोन लोमजालाबायदों नालाय मानसिफ्रा ओंख्रिया हायखाजोब्बाय साब्रैनि आं जाया अमा बेदर माबा आं टटेल बन्द' खालामथ'दों गेस्टिक जादोंना आं दाख्लै खोन्थादोंमोन नोंथांमोननो ओंखायनो आङो जाथ'वाखै आरो ना बेदर गारथ'बाय आङो 3 मान्थ जाबाय मास मोनथाम मोजां फुदे एसे फुगासिनो बेखौबा मैयाना दाख्लै भिडिअ हगारनाया आंखौ खामानि मावा अलसिया हिनजाव होनगोन बेसेबां खामानि थायो मारिदोंलै मानसिखाबाय नालाय फुबाय मुलिला फैनो नागिरोमोन फुलाबायबाय आङो माबाया बै बादामालि गोथां खाराबाबो ओरैनो एसे बे रिमोनलाफ्रा खारनायनि आरो बे फुनो हायालै बिराद मेङो ब्लिचिं पाउडार लाबोनांसिगौ जोंहा ओंखाम जानोसै नै सुइटिजों आंजों आंना ओंख्रियानो माबा जेंगावसोलै जेंगाव गोथाव नामा सुइटिना अमा बेदर खबखा बिदै आंनानै मानिमुनि ओमफ्राय मामोनलाय जारि नेरसिं ओमफ्राय मोनसेया मामोनथाय आं मिथिला मोनसेया मा नामोनलाय
जारि नों सिब्रु ओमफ्राय मोनसे दंबावो दुब्रि हाग्रा है दुब्रि हाग्रा नङा मा दुब्रि होनो बेखौबो दुब्रि नङालै बियो खामानि मावखांनानै गमजि मोनजाबाय नोंबो खामानि मावदों बेनोबा खथ' गोथाव नामा बेदरानो गैया नै नों जाबाय थानो गैया आंखाबाय बैयाव गावनाव नायना होदो खथ' गोथाव जायो मस्ला मस्लि अखा बिदै मा होदों अखा बिदैमोन आं ओरैनो संनानै जाबाबो गोथाव जायो दाउ बेदरफोरजों जानांलाया सोरबा सोरबा मोनजायाबा संनानै जाबाबो बरिया आरो ओंखाम जानानै टिभि नायदो दल'नो मिथिबाय बुवा ओंखाम हानाया थांबायदां गावनो बुवारनो नांबावगौ नोंनो अखा बिदै बिराद गोथाव फैसा गैथ'आ र' माबेया आं जोबथ'यैखायसो होनदों दाथ' जोबनायाव फैसा गैयाना हा फैसा गैयियावसो गेस जोबनानै होबाय र' आं फैसा एसे बुथुमग्रोनो दा लायगोन गेसआ एबार सोगासेयाव आं सोगोन होनदों नालाय लोगोफोर बेखौनो हाया लायनो थिनदों गेसआबो बे खोथाया मा जादों मिथिगौ मैया ओंख्रि संनो नागिरदोंमोन आं गेसआ जोबहां जाबाय गेसाव दासंसै नामा अरदाबाव संदो होनबाय बेसोरा आंहाबो मा होनखो ओरै होनबाय ओइ जोब्बा आं लायगोन एबार लायगासेयाव होननानै बुंफ्लादोंसोमोन आङो लायनो थिनबाय आइया माजों लायो दाना फैसा गैया ओइ फैसा गैया दाना माजों लायो लोगोफोर सोगाफ्रा ओमफ्राय आइमोनहासो सोयोना आइजों बाबाजोंसो सोयो आंना फैसायानो थोआ फिसा फोरोंनायाव नामा सोरबा लायनाय जायो एबार ओंखाम जाबाय थानोसै लोगोफोर प्लास्टार एरिया फुखांजोब्बाय नालाय लामाना ओंखायनो मेंनानै ओंखाम जाबाय बरिया गोथाव नामा हामा बेनोसो लोंबाय लोङोबा बेनो